आच्छा सिगाङावनो आङो बिटिआर गभर्नमेन्टखौ आङो बाख्नायगोन जे जोंहा बर' पपुलेटेड जायगायाव दाब जायगायाव मिनि सिनेमा बानायनायनि मोनसे प्रजेक्ट लादों। बिनि थाखाय आङो बिटिआर गभर्नमेन्टखौ आरो जोंनि प्रमद बर' सारखौ आङो गोसो गोरबोजों आङो धन्यबाद होयो। दा बाहाय नोंथांनि सोंलु बादियै आङो बेखौनो बुंगोन दि सिगाङाव जोङो सिनेमा बानायदोंमोन जास्ट बड' सिनेमा बा बड' कालचारखौ फोथांनानै लाखिनो थाखाय नैबे सिनेमा लाइनजों जोङो उइदाउट रेमुनेरेसन जोङो गाव गावनो मोनसे गोसो जानानैनो बानायदोंमोन आरो आइ आफायाबो बेखौ नुनो मोनदोंमोन। दा बाहाय गोबां बाजेट नाङामोन, खम जास्ट केमेरा लाइट्समेन बा एडिटिं बेफोरनि थाखायल' जोङो स्पन्सर खालामोमोन। नाथाय जोंहा लाइमोनफोरनि थाखाय लाइमोन मानि आर्टिस्टफोरनि थाखाय जोंहा पेमेन्टखौनो बानायनो हायामोन। दा बेनो जे जोंहा सिनेमाखौ इन्डास्ट्रि लेभेलाव लाबोनो हाबाय। एसेबाबो जोंनि आर्टिस्टफ्रा थाइसे थाइनै खामायनो हायो, गावनि टाइम पास खालामनो थाखाय रिमुनेरेसनखौ एसे प्रडिउसार बिथांमोनहा होनो हानाय मोनसे क्षमता जाबाय। आं बेखौनो जोंनि लाइमोनफ्रा जाहाथे बेफोर एफा एनै सिनेमाफ्राव जगदान होनानै गावनि रोंगौथिखौ दिन्थिलांनो हायो बेखौ आसा खालामो। जिहेतु दिनैहाय नों सिनेमा हलाव गोदान बिटिआर खालामनानै होबाय जे आगोलाव नोंथांमोना जे आगोलनि सम आरो दानि सिनेमा हलनि सम बेयाव माबाफोर फारागथि जागोन नामा सार? बेसेबां फारागथि जागोन जोंहा? फारागा बेनो सिगांनि जोंहा गिदिर सिनेमा हल दङमोन, जेरै 1500 जन नायनो हानाय केपासिटि गंगा हल आरो 750 जन नायनो हानाय R&D सिनेमा आरो रंजाली हल 1200 जन बिथांमोनहा जिरायनानै नायनो हायोमोन। नाथाय दानिया सिस्टेमा आलादा जाबाय। फ्राय 100-150 बा 200 बे जिरायनो हानाय बादि मोनसे मिनि सिनेमा हल सिस्टेमै बानायदों। दा बेहाय जोंहा नैबे सेरफांगुरि एरियायाव जे मोनसे मिनि सिनेमा हल बानायदों टिकेनरजित नार्जारी बिथां जालाख' जायखौ होनोमोन बिथांनि मुं दोननानै, फ्राय आं गोजोननाय मोन्दों। नाथाय बेवहाय जुदि 300 बा 300 जन नायगिरिफ्रा जिरायनो हायोबा आरो साबसिन जाबावगौमोन। बेवहाय एसे फिसा जादों, थेवबो बेखौथ' लुबाय, दा बेखौ सिफायजायाबो। दा जोङो बिनि गेजेरावनो बेखौ सामलायलांनांसिगोन।